हाग्रामा महिलारि सारा बिजेपिखौ गिदों आरो बिजेपिखौ गिनानै बिजेपिजों लोगो जादों। बे खोथाखौ सोर बुंदों भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। बेजों लोगोसे हाग्रामा महिलारि सारखौ थगायनायनि MA पास होननानै बुंदों, सोर बुंदों बेखौबो भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नाजागोन। बेजों लोगोसे BPFआ 15 सिटावनो बिथांमोना गेलेगोन होननानै बुंदोंमोन आसाम एसेम्बलि इलेक्शनाव बा MLA इलेक्शनाव। लोगोसे दा बिजेपिजों बिथांमोना गंब्रै आरो गंथाम सिटनि, दा बिजेपिनो गंब्रै सिट नांगौ, नाथाय BPFआ गंथाम सिट होगोन। बेखौ लानानै बिथांमोननि गेजेराव सावरायनाय जादों, बेखौ गणेश कछारी सारा फोरमायदों। बेजों लोगोसे BPFनि समाव गोबां जाख्ल'नाय जादों होननानै UPPनि मावथि बिथांमोना फोरमायदों। आरो बेजों लोगोसे नांगौ जायोबा राजा लामायावबो ओंखारनो गोनां जानो हानाय होननानै फोरमायदों। दा खोथाया जादों UPPLआ मोन 15 सिटावनो बिथांमोना गेलेगोन आरो गेलेखांनायनि उनाव जेब्ला UPPLआ आसाम एसेम्बलियाव बिजेपिजों बा जाय देरहायो बिथांमोनजों सरकार खालामगोन, अब्ला बिथांमोना BTCआव किं मेकार जानाय खोथाखौ बुंदों। आरो किं मेकार जुदि जायोब्ला इलेक्शननि दान मोनथामनि उनाव BPF सरकारा BTCनि बायलांगोन होननानै बुंदों। आरो सोर बुंदों बेखौबो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो। जे जोंनि BPFनि सापर्टार बिथांमोना नेताफोरा न'खरसेयावनो साब्रै साबा 2 लाखनि IBS खौ माने सोनानै लादों आरो चेकखौ राननानै लादों होननानै बिथांमोना मा होनदों माखासे कमप्लेन बिथांमोना 27 तारिखआव होदों। दा बे कमप्लेन बाथ्राया माने बेनो जे दिनै नैबे मोनसे बिथांमोननि मोनसे समस्थियाव बिथांमोना 100 जन बिथांमोना बेनिफिसारि सेलेक्ट खालायनानै बिथांमोना बेहाय गासिबो नामफोरा दङ। दा बेहाय बिथांमोना कमप्लेन खालायनायनि जों नामखौबो थयथ' खालायनायबाय। नोंथांमोना जुदि नंखाय सानदोंब्ला जे नैबे मानगोनां मा होनदों बेहाय रबित नार्जारिनि फेमिलिया गासै मोनबा, अर्थात बिथांमोननि न'खरानो साबा लादों। बिथाङा रबितआबो लादों, रबितनि हिन्जावाबो लादों, रबितनि हिन्जावनि बिनानाव सानैयाबो लादों, आरो बेजों लोगोसे बिनि बियादै फिसायाबो लादों। आरो बेबायदिनो मा होनदों जादब अधिकारी होनो बिथाङाबो मा होनदों बिथांनि फेमिलियाबो 6था लादों गावजों लोगोसे 6था। दा दिनै बिथांमोना बुंदों जे दिनै माने BPF सरकार फैनाय लोगो लोगो जों रायजो राजानो जोङो आनएमप्लयिं मानसिफोरनो जोङो 2 लाख थाखा होगोन होननानै बिथांमोना बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय जों नुबाय बिथांमोना दिनै 2 लाखखौ रायजो राजानो होनो नालागे गाव गावनि न'आवनो रानलायलायनानै गाव गावनि गेजेरावनो गुलाय गुजाय जानायखौ जोङो दिनै नैबे प्रमान आकारै नोंथांमोननो रोखायै फोरमायथिदों। हाग्रामा महिलारि सारा मा होनदों थगायनायनि MA पास आरो बिथाङा थगायनायाव एक्सपार्ट, आरो जि इउनिभार्सिटियाव खालायदों बिथाङा दिनै थगायनायाव एक्सपार्ट। बेनिखायनो दिनै जोङो UPPL लाइमोन गांखंनिफ्राय बिथांनि नामखौ जोङो थगायनायनि MA पास हिसाबै जों बिथांखौ दिनै गुखुरा खालायदों। दिनै रायजो राजाया बुजिनो बाखि गैला, रायजो राजाया मिथिनो बाखि गैला। गासैबो रायजो राजाफ्रा दिनै BPFनि सायाव गाज्रि मोननायखौ फैबाय। आरो नोंथांमोना नाय जे बे गाज्रि मोननायनि फिथाइया BPFखौ जे गाज्रि मोनबाय बिनि फिथाइया फैगोन नैबे मा होनदों माने MLA इलेक्शनाव नोंथांमोना स्पष्ट बिनि रिजाल्टखौ BPFआ नुगोन आरो मोनगोन। MLA इलेक्शननि जोबखांनायनि मास मोनथामनि उनाव BPF सरकारा बायगोन, बे स्पष्ट खोथा। आरो आं बे खोथाखौ दिनैबो बुंदों, मानोना UPPL सरकारा फैफिनगासिनो दं। रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानांगौनि दरखार गैया। 28टा सिट मोनखांनायनि उनावबो हारसिं सरकार दायाखै, BJPखौ लानानै दादों। बे सोंलुनि फिननायखौ हाग्रामा महिलारिया होनो हागोन। खिन्थु जोङो बाहेरनिफ्राय जि आन्दाज नुहुरो बिथाङा BJPखौ गिनानै बिभिन्न खारनाव गियो, बिभिन्न खारनाव गिनायजों बिथाङा माने BJPखौ लाफानानै सरकार खालामनांगौ जादों। हाग्रामा महिलारिनि जि माने पार्टी BPF एखेबारे थकबास, बिसिनि जि गेरेन्टि बे गेरेन्टिया सिन्डिकेटनि गेरेन्टि, 1 नाम्बार गेरेन्टिया सरकार दाग्रो दाग्रा श्रीरामपुराव माने गेट बहायथारनांगौ। 2 नाम्बारा गामि गामि जेसेबां गामि दं जुवा फाथिथारनांगौ। 3 नाम्बारा दङ माने मा होनो बेखौ बे सरकारि जि माने धन जोंनि BTCआव जिफोर फैसा फैयो बै गुनखौ फैसाखौ दा जेरै 2 लाखखौ राननानै जाजोब्बाय, थिग बिदिनो जाख्ल'जोबथारनाय 3 नाम्बारा। 4 नाम्बारा जाहैबाय बे मुसलमान आरो आदिबासिखौ मोनायावनो लांनानै
माने गुवाहाटियाव फानना फैनाय दा बेबायदिनो माने सानै हयै मोनबा गेरेन्टि खोथाखौ बुंबाय थादोंमोन खिन्थु जोङो जोंनि सादा सिदा रायजोफ्रा बिटिसिनि 35 लाख जनगणआ बिसिनि बे मोनबा गेरेन्टिखौ बुजियाखैमोन दा ओंखायनो आं बुंदों जि जाबाय आगोलाव जाहाथे बेबायदि खामानिखौ मावा नङाबा जोंनि जे लाइमोन गांखं जों मालाबा माने बे हाबाफारिनि सायाव गोबां खोथा बुंनांगौ जानो हागौ राजा लामायावबो ओंखारनांगौ जानो हागौ धरना कार्यकुसि लानांगौ जानो हागौ दा बेनिखायनो फैगौ समाव जाहाथे थिग थाक जायो आं हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायो